दा नोंथांमोन मानोना माखासे बिथिङाव जोंनि बर' मानसिफोरा माने गावजों गाव मदद आरो सापर्ट हेफाजाब खालामलायनाया जोबोद खम आरोना। माने बांसिन माने ट्रल खालामलायनायानो बांसिन आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा बेनो जादों जोंहा बावैसो माने रिसेन्टलि सुस्मिता बसुमतारिया सासे बिहारि मानसिजों माने मोजां मोनलायनानै बै बिहारि मानसिजों माने मेन्टेलिटि माने टर्चार माने खालामनायनि जाहोनाव बियो गाव हारसिंनो माने सुइसाइड जानानै जिउ फोजोबलांबाय आरोना। दा बे सुस्मिता बसुमतारिया बेहा दाया माने एकदम मोनसेल'मोन, बेनो जादों माने बिहारि हौवाखौ मोजां मोननायनि थाखाय माने जोंनि बर' मानसिफोरा माने जोंनि आइजोफ्रा जोंनि हिन्जाव माहारिफ्रा माने बेखौ मोजां मोनाखै, जायनि जाहोनाव कमेन्टनि गेजेरजों गोबां माने ट्रल खालामनायखौ जोङो नुदों आरोना, नुनो मोन्दों, रायजो राजा नुदोंमोन। दा बे समाव आङो गोसोखांदों जोंनि बे बर' आइजोनि सुस्मिता बसुमतारिनि जायगायाव जुदि गुबुन जाथि जानायमोनब्ला गुबुन जाथिया दिनै बेसेबां लोब लोब माने ज' खौसे जानानै दिनै बे मानसिनि माने हेंथायै माने ओरैबायदि धरना लागौमोन, ओरैबायदि माने माबा खालामगौमोन, माने मुर्दाबाद गो बेक बायदि माने बुंगौमोन आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा जोंनिया मा जादों माने ओरैबायदि जादों माने ट्रल खालामनाय जादों आरोना, माने एकदम लाजि फोनांनाय गोबां जादों। थ' जोङो बेबायदि जानो नाङा। मानोना जोङो दायखौ बिजिरनानै, नङा होमबा, जोङो दायखौ बिजिरनांगौ, जाथाया मा जादोंमोन, बोरै जादोंमोन ना, बेफोरखौ जोङो माने एकदम प्रपारलि माने इनभेस्टिगेसन खालामनांगौ, मोजाङै बिजिरनांगौ। आरो बिनि जिथुनाखि जाय मानसिया क्रिमिनेल, जाय मानसिया दायनिगिरि, बै दायनिगिरिखौ साजा मोनहोनो थाखाय माने बिनि थाखाय माने जास्टिस बिजिरनाया, जास्टिस बिनाया माने जोबोद दरखारि आरोना। थ' जानांगौ गुबुन जाथिया दिनै माने कमेन्ट सेक्सनफोराव नुनानै मिनिदों जानांगौ, नायदो माने बर'फ्रा गावजों गावनो माबायदि माने। थ' आजिखालि कमेन्टखौ नोङो बर'आव लिरब्लाबो बेखौ माने ट्रेन्सलेट खालामनानै फरायनो हायो रायजो राजा नोंथांमोन, जायनि जाहोनाव गुबुन जाथियाबो बे कमेन्टखौ फरायनानै मोनथियो जे गाव गावनि गेजेराव माने बेसेबां बिसोरो खौसेथि दङ, बेसेबां सापर्ट दङ बेबायदि जाथायाव। थ' बेखौ हमनो हायो आरोना। थ' बिनिफ्राय गुबुन जाथिया जोंखौ माने मिनिदों, बियो रोखा जादों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन, दा सुस्मिता बसुमतारिनि जिथुनाखि डेड बडि, बे डेड बडिखौ गुवाहाटि GMCआव माने पुलिसा दैथायहरदोंमोन बेखौ पस्ट मर्टेम खालामनो थाखाय। नाथाय दिनैसिमबो बिनि पस्ट मर्टेमनि रिपर्टआ माने वाइटिंआव दङ, माने दाबो ओंखाराखै रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव जोंनि आफादफोर ना, जोंहा माहारियारि आफादफोर दङ, दा बिथांमोनाबो नैबे समाव माने आवाज होनांगौ आरोना, सोदोब होनांगौ, माने जायनि थाखाय माने नैबे क्रिमिनेल, जाय मानसिया माने मेन्टेलिटि टर्चार खालामनानै जिथुनाखि सुस्मिता बसुमतारिखौ माने थैनायसिम बेबायदि माने साननो गोनां खालामबाय, माने जिउ फोजोबनानै लानायसिम माने लानो गोनां खालामबाय, मेन्टेलिटि टर्चार खालामनानै। आरो खोनानाय मोन्दों माने बेयाव जोङो मोनथिदों बे आकाश जिथुनाखि प्रसादआ माने गुबुन आइजोजों, हिन्जाव मानसिजों बेहा सोमोन्दो दंमोन, जायनि जाहोनाव मेन्टेलिटि टर्चार मोननानै बे सुइसाइड जादों होननानै बेयाव माने जोङो फोरमायनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव जोंनि माहारियारि आफादफोरा बिनि सायाव मोजां डिसिसन लानांगौ, मोजां इनिसिएटिभ लानांगौ, जाहाथे इयुनाव जोंनि बर' मानसिखौ, जाहाथे जोंनि बर' आइजोफोरनि जिउजों जाहाथे गुबुन हारिया जाहाथे माने मा बेबादि जिउजों गेलेनो हाया। थ' बेखौ जोङो मोजां इनिसिएटिभ लानानै जोङो मोजां मोनसे जास्टिस जोङो नायगिरनांगोन, नायबिजिरनांगोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोङो गावजों गाव ट्रल खालामलायबाय थायोब्ला माने जोङो माब्लाबा गोजौआव थांनो हानाय नङा, जोङो माने गाहायावसो थांगोन। आरो जोंखौ गुबुना बेबादिनो नासयनो, मुगैनो, गादबनो आरो बिदिनो जिउजों गेलेनो माने खाबु मोनगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो जोङो खौसे जानांगोन, जोङो जेब्लाबो खौसे जानांगोन। जोङो जियानो
माने जिउआव खैफोद फैया मानो हारियाव जिथुनाखि प्रत्याबान चेलेन्ज बेफोरबायदि गिदिर गिदिर जेंना फैया मानो जोङो खौसे जानानै गसंनांगोन रायजो राजा नोंथांमोन अब्लासो जोङो बे आसाम हादोराव जोङो माने गावनि आत्म सन्मान डिगनिटि मान मर्यादाजों जोङो थांनानै थानो हागोन रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ गोजोन्थों लाभ इउ अल